हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय मोननैसो आपडेट दासिमनि लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे मोनसेबो आपडेटखौ नोंथांमोना मिस जाया। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे जेब्लानो आङो बेयावहाय गोदानै भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै नोंथांमोना नायनो हायो आरो गासिबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 6 नम्बराव आसामाव सासेनि देहायाव आरोबाव कर'ना भाइरास। जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोन्दों जे आसामाव आरोबाव सासे मानसिनि देहायाव कर'ना भाइरास मोनबावनाय जादों। बेबादिनो जोङो दिनै आसामनि कर'ना भाइरास केसेसनि डाटाखौ जोङो नायोब्ला दिनैसिम बेसेबां थांखो जे 45 सिम जाहैबाय। 45 सुबुंनि देहायाव दिनै कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। 1 person फ्रम काछार डिस्ट्रिक्ट has tested positive for COVID-19। जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे सासे मानसिनि देहायाव काछार डिस्ट्रिक्टनिफ्राय आरोबाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनबावनाय जादों। दिनै गासै जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे 45 जोङो केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव एक्टिभ जानानै दङ जे 10 सुबुंनि देहायाव दासिम एक्टिभ जानानै दं बे कर'ना भाइरासआ जोंनि आसामाव। आरो लोगोसे दिनैहाय बे जाय 45 सुबुंनि देहायाव जोङो केसेस मोननाय जादोंमोन बेनिफ्रायनो माखासे दिनै 34आ जाहैबाय डिसचार्ज जाबाय एबा गबाय बे बेरामनिफ्राय। ओमफ्राय दिनै जोंनि आसामावहाय मा जादों जे सासे थैबाय जोङो बेखौ नुनो मोननाय जादों। लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 2 नम्बरावहाय PM किसान स्केम बरपेटा डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसार सासपेन्डेड। जे बेवहाय जोङो नुनो मोन्दों जे PM किसान प्राइम मिनिस्टार किसाननिफ्राय जे 2000 करि बयबो फार्मारफोरनोहाय होनाय जायोमोन जाय फार्मारफोरनो बेबादि जे स्किमनिफ्रायनो दिनै बरपेटा जिल्लानिफ्राय मोनसे दिनैहाय स्केम जादों होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों जे बरपेटा डिस्ट्रिक्टनि जाय एग्रिकालचार अफिसार कृष्णकान्त पाठक बिथाङा मा खालामदोंनो जे 70% बेनिफिसियारिफोरानो जाहैबाय भुवा होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। बिथाङा मा खालामदों जे 70% भुवा बेनिफिसियारिफोर जायफोरा बेयाव गोजा खालिजों लिरनायखौ नोंथांमोना बेयाव आंजों लोगोसे नायफानो हागोन। नन फार्मार हु आर लिंक पन्सायत रिप्रेजेन्टेटिभ जायफ्रा बेबायदिनो पन्सायतनि रिप्रेजेन्टेटिभफोर जेरै मेम्बार सेक्रेटारि जोंनि BCDCआव थायो जेरैहाय मेम्बारफोर बेबादिनो बायदि बायदि बिबाननि बायदि बायदि बिबाननि मानसिफोर थायो बेबायदि मानसिफोरनोसो थारमाने बेबायदि बेनिफिटखौ होदों होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। बेनि थाखायनो दिनै मा खालामदों जे एग्रिकालचार मिनिस्टार अतुल बराया जे इनभेस्टिगेसन खालामनानै मा खालामदों बेखौ एग्रिकालचार जाय अफिसार डिस्ट्रिक्टनि कृष्णकान्त पाठक बिथांखौ दिनै सासपेन्ड खालामबाय होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। आरोबाव लोगोसे नोजोर होबावनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे अतुल बरा एग्रिकालचार मिनिस्टार बिथाङा आरोबाव मा खालामबावदों जे बेवहाय बिथाङा इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय इनकुवारि खालामनो थाखाय जे सिनियर अफिसारफोरनो अर्डार इस्यु खालामनानै होबाय होननानै बुंदों आरो बेखौ 15 मेनि गेजेराव बेखौ साबमिट खालामनो थाखाय थिनदों। जोङो बेखौ दिनै फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। लोगोफोर 3 नम्बराव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय आसाम फार्स्ट COVID-19 पेशेन्ट जामालुद्दिन डिसचार्ज फ्रम सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटाल। जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोन्दों जे जोंनि आसामनिफ्राय जाय गिबि सुबुं व्यक्ति जाय COVID-19 जोंहाय साग्लोबजादोंमोन बेखौ दिनै सिलचर मेडिकेल कलेजाव एडमिट खालामनाय जादोंमोन आरो बिथाङा दिनैहाय मा जाबाय जे बिथांखौ दिनै डिसचार्ज खालामबाय होननानै जोङो बेवहाय मिथिनो मोन्दों। नोजोर होनो गोनां बाथ्रा दि बिथांजों लोगोसे आरोबाव सासे मानसिखौ मा खालामनाय जादों जे डिसचार्ज खालामनाय जादों होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोन्दों। 2 more COVID-19 पेशेन्ट बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन 2 more COVID-19 पेशेन्ट जालालुद्दिन एन्ड मतिउर ताराबधर have been discharged patients Jalaluddin first patient Mutiur Taraptar फार्स्ट पेशेन्ट जालालुद्दिनखौ हगारदों आरो सासेया जाहैबाय मा जाबाय बिनि मुङानो जाबाय ताराबतार होननानै बुंदों मतिउर ताराबतार। जों मोजांनि खौरां होननानै बुंनो हायो जे दिनै जोंनि आसामनिफ्राय सानै COVID-19 पेशेन्ट डिसचार्ज जानायनि थाखाय बेबादिनो जोंनि आसामनि सुबुंफ्रा साफा मोजां जालांथों जों बेखौ बयबो मिजिंथियो जोंनि आसामा कर'ना फ्रि जाथों होननानै।
जाय व्यक्ति गिबि खेबनि थाखाय मोननाय जादोंमोन जे कर'ना पजिटिभ जाय दानि आं बुंनाय जालालुद्दिन बिथाङा जाहैबाय निजामुद्दिन मार्कासाव थांनाय व्यक्तिमोन जोङो बेखौ गिबियाव मोनथिनो मोननाय जादोंमोन बिथाङा दिनै गबाय होननानै जोङो मोनथिनायाव जों मोजां खौरां होननानै बुंनो हायो आरो लोगोसे जाय बिथां गफादों बेबायदिनो जोंनि आसामनिफ्राय गासैबो पेसेन्टफ्रा जाहाथे हामलाङो जोङो बेखौ मिजिंथियो जोंनि आसामा जाहाथे कर'ना भाइरास फ्रि जायो स' बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों 4 नाम्बाराव गुवाहाटी नर्थ गुवाहाटी फेरि सार्भिस टु रिज्यूम फ्रम 7 मे थामहिनबा दिनैनिफ्राय जे नर्थ गुवाहाटीनि फेरि सार्भिसखौ दिनैनिफ्राय सुरु खालामफिननाय जासिगोन जे बेखौ माखासे दोनथ'नाय जादोंमोन बे कर'ना भाइरास पजिटिभ बायदि बायदि मोननायनि थाखायनो आसामावहाय गोबां ट्रेन्सफारफोरजों लोगोसे बेबायदिनो गोबां बेबायदिनो सार्भिसफोरखौ बन्द' खालामनाय जादोंमोन दखान बाजार बेबायदिनो फेरि सार्भिस गासैबो रोखोमनि नाथाय जोङो दिनैहाय मिन्थिनो मोन्दों जे दिनैहाय फेरि सार्भिसखौ मा खालामफिननाय जासिगोन होननानै बुंदों जे रिज्यूम खालामफिननाय जासिगोन बेवहाय नायनो गोनां बाथ्रा जे दा इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ मा खालामदों बेखौ रिज्यूम खालामसिगोन होननानै बुंदों बे डिसिसनखौ लानाय जादों होननानै बुंदों जे आसामनि ट्रेन्सपर्ट मिनिस्टार चन्द्रमोहन पाटवारिया डाइरेक्सन हरनायनि उनाव बेखौ डिसिसनखौ लानाय जादों होननानै दिनै जोङो मोनथिनो मोननाय जादों स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 5 नाम्बार कर'ना भाइरास 18 बर्डार सिकिउरिटि फर्स वान टेस्ट पजिटिभ टटेल एट 154 जोङो बेयाव फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों जे 85 बर्डार सिकिउरिटि फर्सनि देहायाव मा मोननाय जादोंनो कर'ना भाइरास पजिटिभ मोनबावनाय जादों आरो दासिमाव टटेल बेसेबां मोनदोंनो 154 मोनबाय होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननाय जादों that tally included over 60 troops who were deployed for law and order duties in Jamia and Sandini Mahal area of Delhi बेयो मा होनदों जामिया एन्ड सान्दिनि महल एरियानिफ्राय दिल्लीनिफ्राय बेखौ मोनदों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 6 नाम्बारावहाय कर'ना स्टेटास अफ इन्डिया दासिमाव बे भिडिअखौ बानायनाय समसिमनि गेजेराव जे जोंनि इन्डियाआव माबायदि कर'ना भाइरासआ दिनै गोसारनानै दं माबायदि एक्टिभ जानानै दं बेसेबां दैखौ माबायदि डिसचार्ज जाखो आङो बेखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेनिखायनो नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन दिनैसिम 49,391 केसेस मोननाय जाबाय जोंनि इन्डियाआव आरो दासिमाव एक्टिभ जानानै दङ 32,514 एक्टिभ जानानै दङ आरो रिकभारि जाबाय जे 14,183 आरो जोङो नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन जे थैनायनि अनजिमाया 1,694 जोंनि भारत हादराव बेबादि थैनायखौ जोङो मोननो हादों दानिया 7 नाम्बाराव नायोब्ला जों नुनो मोनगोन बेवहाय कर'ना स्टेटास अफ द वर्ल्ड जोंनि बुहुमाव बेसेबांनाखि थैखो जोंनि गुबुन गुबुन काउन्ट्रिफ्राव जोंनि भारतनि अनगायै गुबुन गुबुन जोंनि भारतखौ लानानै बेबायदिनो आमेरिका USA बेबायदिनो गासैखौ लाजोबनानै दिनै बेसेबां थैखो बेनि डाटाखौ आङो बेवहाय लानानै फैदों जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे केसेस दिनैहाय बुहुमाव बेसेबां जाखो 37,47,473 केसेस मोननाय जाबाय बुहुमनाङै आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं बेवहाय 22,43,512 एक्टिभ केसेस दासिमबो दङ आरो रिकभारि जानायखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे 12,40,706 रिकभारि जाबाय आरो थैनायनि अनजिमाया जाहैबाय जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन 2,63,255 दिनै जोङो बेबादि डाटाखौ जोङो नुनो मोननाय जादों स' लोगोफोर बेखिनियावनो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनानै थांसिगोन बेनिखायनो नोंथांमोना बे कर'ना भाइरासनिफ्राय जुदि बारग'नांगौब्ला जों बयबो सरकारि माखासे गाइडलाइनफोरखौ जोङो मानिनांगोन आरो ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो मानिनांगोन नांगौनि अनगायै जोङो बाहेरायाव ओंखारनो नाङा नांगौ खामानियाव ओंखारोब्लाबो जोङो माखासे गाइडलाइन मानिनाय ससियेल डिस्टेन्सफोरखौ मानिलायनानैसो जोङो बाहेरायाव ओंखारनांगौ बेनिखायनो जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नांगौब्ला अरायबो जोङो न'आवनो थानांगोन बेनिखायनो जोङो न'निफ्राय सेफ लानांगोन स' लोगोफोर stay home stay safe thank you for watching this video bye bye